बर' दख'नाया जेब्लाबो थांनानै थाथों। हेल' रायजोफोर, खुलुमबाय। गिबियाव फि थांखि ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। रायजोफोर, आङो नैबे भिडिअखौ नुनानै गोसोआवहाय जोबोद दुखु मोनदों। एसे सासे बड' हिसाबै, आंबो सासे बर', बेनिखायनो आंबो नैबे ड्रेसखौ मोजां मोनो। दा बे ड्रेसखौहाय मोजां मोनै सुबुंफ्रासो बर' हारिखौहाय मोजां मोना रायजोफोर। दा जोङो बे भिडिअखौहाय नायनानै मिथिनो हायोदि भिडिअआ लखिमपुर जिल्लानि मोनसे गामिनिफ्राय सोमजिदों। दा बेयावहाय गाननाय जोमनायखौ लानानै बेयावहाय दावराव दावसि जानायखौ जोङो नुनो मोनदों। सासे आइजोआ हारसानि ड्रेस गाननानै गामियावहाय थाबायबायनो मोजां मोनदों। दा बेखौ नुनानैनो गामियारिनि माखासे आइजोफ्रा बर' हारिनि ड्रेसखौहाय फोथांनानै लाखिनो थाखाय, इयुन जोलैफोरनो दिन्थिनो थाखाय बैसोरबायदि हारसानि ड्रेस गानग्रा मानसिफोरखौहाय बर'नि ड्रेस गाननो थाखाय थिननायावहाय सिखा खंखाइजों दाननो होसो जानायखौहाय जों नुदों रायजो। लोगोसे जुमुदैबो मुजुफबदों। मा जोंनि बर'नि आइजोफ्रा बै हारसाफोरनि ओरै फारसेल' फाननानै फारसे अहेब नुजालायनाय, फारसेथिं उथुमाय नुजालायनाय, खावसे मोदोम नुजानायखौसो गाननो मोजां मोनो नामा? जेरबानिफ्राय आथिंसिम ग्लोब खोबनाय जिखौहाय गाननो मोजां मोना नामा जोंनि बर'नि माखासे आइजोफ्रा? दा जाय आइजोआ बर' हारिनि ड्रेसखौहाय मोजां मोना, बै आइजोआ बर'खौनो मोजां मोना। जाय आइजोआ बर'नि ड्रेसखौ नेवसियो, बै आइजोआ बर' हारिखौनो मुगैयो। स' नायलांदो भिडिअखौहाय, बेयावहाय मा फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायब्लानो बुजिगोन। बर' दख'नाया जेब्लाबो थांनानै थाथों। बर'नि दख'नाखौ बयबो गान, बयबो गान, बयबो गान। बर' दख'नाया जेब्लाबो थांनानै थाथों। बर' दख'नाया जेब्लाबो थांनानै थाथों। बर'नि दख'नाखौ बयबो गान, बयबो गान, बयबो गान। বন্ধুসকল, অসমীয়া আৰু মিচিং বোৱাৰীবিলাক আহি, মানে নন কাষ্টৰ বোৱাৰীবিলাক আহি গোটেই গাঁওখন মানে পৰিৱেশ গণ্ডগোল কৰি পেলাইছে। বন্ধুসকল, আমাৰ বড়ো সমাজত আহিছে যেতিয়া বড়ো হিচাপে থাকিব লাগে আৰু যাৰ লগত গৈছে তেনেকুৱা ডিজাইনত থাকিব লাগে। বন্ধুসকল, ইয়াত অসমীয়া বড়ো বুলি নহয়। এতিয়া আপোনালোকৰ তাত আমি বড়ো ছোৱালী বিয়া হ'লে, মানে অসমীয়া তাত বিয়া হ'লে আমিতো অসমীয়াই হওঁ ন, ইয়াতো বড়ো হ'বলগীয়া কোনো কথা নাই। ঠিক তেনেকৈ আমাৰ সমাজত যোন বোৱাৰীবিলাক আহিছে, আন কাষ্টৰ বোৱাৰী আহিছে, মিচিঙে বুলি বেছিকৈ কৈছোঁ, আমাৰ গাঁৱত মানে বিশেষকৈ মিচিং মানুহ বেছি আছে আৰু অসমীয়া, মিচিং অসমীয়াৰ নামটোকে ল'বলগীয়া হৈছে। তাত কিছুমানে মিচিং মিচিং কোৱাৰ কাৰণেও বেয়া পাব পাৰে, বেয়া পাবলৈ কোনো অধিকাৰ নাই আপোনালোকে। नंगौ, जों नुबाय भिडिअखौहाय। दा बिनि गेजेरजोंनो आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानबाय, जुदि बे हारसानि ड्रेस गाननो मोजां मोनग्रा आइजोफ्रा बुजायसेयावबो गनायाब्ला, अब्ला बैसोरबायदि आइजोखौहाय गामिनिफ्राय गेट आउट खालाम, बिसोरखौहाय होखार, हारसाफोरनि जायगायाव थांनानै थाहैथों, बेनो बेस्ट होननानै आं सानो। स' रायजो राजाफ्रासो मा सानो, नाथाय आंनि साननाय मथेब्ला बेनो बेस्ट होननानैहाय आं सानो। रायजोफोर, रायजो राजा, नोंथांमोन भिडिअ हगारनायनि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो। आरो जुदि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला हायोब्ला like, share, comment and subscribe खालामनानै होबानो जाबाय। गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।